उकिला आंनिफ्राय सासेयाव 1.5 लाख करि बिबाय केसखौ फोजोबनोसै होननानै नंमारगौ ना नंमारा जोंनि BTAR एकर्डनि जेनाखि दफाफोरा साफ्रोमबो एनडिबिआनो गोदाव सोराव जाजोबनानै दङ आंल' नङा भिडिअफोरखौ दिन्थिगोन बेनि सिगांनो दाबसे जायगायाव दङ इयो नागिरजुलि बागान आरो समायनाय नुथाय नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों बैसागो बोथोरनि खेबसे जियानो जाया मानो बे लामाया गोबां मोजां नागिरजुलिनि फट' दैखांनि मोननैसो फट' दैखांनायनि उनाव नोंथांमोननो भिडिअफोरखौ दिन्थिलांनो नाजागोन बागान गेजेराव बाफार जन लिरनाय दोङो मा बुङो फट' दैखांनायाव माबाफोरसो बुङो नामा नुबाय नोंथांमोना नुथायखौ गोबां समायना जियानो जाया मानो बे साननैसोआ दावराव दावसिखौ नोंथांमोना नुबाय थाखादों ससियेल मिडियाफोराव जाना गोनां नङामोन बेफोरबायदि दावराव दावसिया दिनैनि समाव नाथाय माबा मोनसे थासारिनि जाहोनाव बुजिफ्लाङैनि जाहोनाव बेफोरबायदि जानानै दङ स' जियानो जाया मानो भिडिअफोरखौ दिन्थिलांनो नाजागोन बेसेबा गोजानालागै नुरस'हायै नागिरजुलि साहा बागान आंहा गाबोननि दिनाव कर्ट केस दङमोन एनडिबिनि केस बेयो जाहैबाय 22 तारिख एप्रिल 2026 आवहाय दा बेयाव थांनांगौआव कर्टआव थांनांगौआव दिनैनो आं गाखोनांगौमोन नाथाय आं दिनै गाखोनो हायासै मानो होनना बुंबा आंहा थाखा फैसा जेबो गैया दा आङो लेंग्रा लेंथा आथिंखौ लानानै आङो बेटारि गारि सालायनानै खुनुरुखुम जायो गथ' गथाय फोथाङो बेजोंनो न'खर खुङो आरो केसआव दिनैसिम जोंहा मोनसे सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव पिस एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावबो दिनैसिमबो जोङो जेन'बा नागालेण्डफोर बायदियाव हाथा हामा केस गाहैनांबाय थानाय दुखुनांथाव बाथ्राया बिसो जादों गासिबो जोंनि माखासे एनडिबि लिडारफ्रा बा सोरबा सिगनेटरिफ्रा राजनितिकनि खिथु खारफानानै दिनै बिथांमोनहा बेखौ मावफुंनानै होलांनो बावलांबाय आरो बेखौ रायखांनायबो जायाखोमा बिथांमोनहा आरो सिगां समाव जेरैबायदि इउपिपिएल सरकार जादोंमोन इउपिपिएल सरकाराबो दिनै बेनि केसनि फारसे जेबो खामानिखौ मावलाङालासिनो जेलाव थानाय सोद्रोमाफोरखौबो बख'वालासिनो दिनै बिथांमोनहा आलाय सिलाय खालामनानै गालांजोब्बाय आरो दिनैनि दिनावबो दिनै आंहा दिनैनो गाखोनांगौमोन आंहा थाखा फैसा आखायाव रां रुफा गैयिनि थाखाय दिनै आङो कर्टआव एटेन्ड जाहैनो हायासै दा दुखु मोनदों आं गोसोजों बिराद गोथौयै दाखालि थांनाय मासावबो थांनो हायाखै आरो दिनैनि गेजेरावबो आङो दिनै गाखोनांगौ गाबोन कर्टआव एटेन्ड जाथारनांगौमोन बेखौबो थांनो हायाब्ला आं मा जाबावगोन आरो बेराफारसे उकिला आंनिफ्राय सासेयाव 1.5 लाख करि बिबाय केसखौ फोजोबनोसै होननानै नाथाय जोबहांहां समावसो जोङो जुदि प्रेजेन्ट जाहैनो हायालासिनो जोङो दिनै केसनि दारै जोङो हमनानै लांजाफिनोबा बेसेबां सोमोनांथाव आरो बेसेबां सिन्था खालामथाव आरो बेसेबां साननो गोनां दिनै नंमारगौ ना नंमारा जोंनि BTAR एकर्डनि जेनाखि दफाफोरा मावफुंजामारदोंना मावफुंजामाराखै आरो सोर अनसायगोन दिनै एनडिबि हिसाबै साफ्रोमबो एनडिबिआनो गोदाव सोराव जाजोबनानै दङ आंल' नङा दा बे हिसाबै सोर नायसनबावगोन जोंनि बे केसनि सोमोन्दै जोंखौ केसनिफ्राय आरायग' खालामनानै दिनै जोंखौ न'आव थानो हानाय जेनाखि केपासिटिखौ सोर खालामनानै होबावगोन बेखौसो जोङो सिन्था खालामगासिनो दङ दिनैनि दिनावहाय जोङो दिनैबो थांनो हायाब्ला गाबोनबो एटेन्ड जाहैनो हायाब्ला दिनै फैगोन मासाव आंनि केसा मा जाबावगोन बा आंल' नङा गुबुननि केसा मा जाबावगोन मानसिफ्रा बुंबाय थादोंमोन दिनै सिगांनिफ्राय बुंबाय थादों केसखौ एटेन्ड खालामनांला नंगौ आंना सिगां मोननैमोन बेयावबो आं मानिनानै थादोंमोन केसखौ एटेन्ड खालामालासिनो दिनैनि दिनाव आंहा समयसा जाबाय जेंना जाबाय मा खालामबावनो आङो बे आथिं लेंग्राखौ लानानै बबे जायगायाव आंनाव एरेस्ट वारेन्ट फैयोबा बा आंखौ पुलिसा नागिरफैयोबा आं बबे जायगायाव खारखुमानानै थानो हानो आं मा मावनानै जाहैनो रोंगोन सोर जाहोहैगोन आंखौलाय आं खारखुमानानैबो थानो हानाय जेबो केपासिटि गैया बेखायनो आङो सरकारनिसिम खावलायहरो दिनैनि बे आंनि केसखौहाय जोंनि गासिबो एनडिबिनि केसखौ थाबैनो सालिजारि खालामनानै बा नायबिजिरनानै थाबैनो फोजाबनानै होयो बा सुस्रांनानै होगोन होननानै आङो बिथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय।